खुलुमबाय। आं निरन नार्जारी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जोङो भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। बे खौरां थांनाय 23 सेप्तेम्बर 2023 अक्ट' एबा साननैसोनि सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय 22था गामिफोरखौ इभिक्सन खालामजानाय गामिफ्रा गासैबो बिपिएफनि सोमोन आरो आगुनि बिपिएफनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिनि आखाइ दं, लोगोसे बनसुनिबो आखाइ दं होनना बुंथिनाय इएम रनजित बसुमतारिनि सायाव दुखुथिया बर' रायजो राजाफ्रा गोख्रों खुद्रिसारनायखौ मैयानि खौराङाव नुनो मोन्दों। इभिक्सन खालामजानाय रायजो राजाफ्रा गोबां दुखुजों खोथा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बुंथिनाय बादिब्ला इएम रनजित बसुमतारिया बिदि बुंनो नाङामोन। जोंनि गामियाव बिपिएफनिल' सुबुंफोर गैया, बियाव इउपिपिएलनिबो गोबां दं आरो बै समाव लावख्रिगुरियाव आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्माया हेलिकप्टारजों फैना आरो बिटिआर सरकाराबो फैफानानै प्रटेक्शननि खोथा होलांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो मावफुंजायाखै होनना बुंथियो रायजो राजाफ्रा। दाखालनि इभिक्सन खालामजानाय रायजोफ्रा इभिक्सननि सायाव न्याय नांगौ होनना बुंथियो रायजो राजाफ्रा। लोगोसेनो गावसोर हा गोदान लाहैनाय सुबुंफ्रा बुंथिबावोदि जोंनि हाखौ एमएलए जयन्त बसुमतारियानो थांनानै थाहैनो थिनखादोंमोन होनना बुंथिबावो रायजो राजाफ्रा। नैथि खौरां, आथिखालाव बर' समाजाव गले गले जाफ्लेबाय थानाय सुबुंखान्थि समाजाव जायखौ जायगा होआ एबा आयेननि हेंथा हाबा मावग्राफोरनि सायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रफुहि बाजाराव बायदि बायदि स्लगानजों गोमफब होनायखौ मैयानि दिनाव नुनो मोन्दों। रफुहि दख'रा बर' दुलाराय आइजो आफाद, रफुहि दख'रा आबसु, रफुहि गुदि बर' थुनलाइ आफाद, रफुहि बियाब दुलाराय बाथौ गौथुम, रफुहि बाजार जौगाखां गौथुम आफाद जथायै एन्टि ससियेल एक्टिभिटिज मनिटरिं कमिटिया आथिखालाव बर' समाजाव नुजाथिनाय गाज्रि जाथायखौ होबथानायनि थांखिजों हानजा सुरनायखौ नुनो मोन्दों। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम, उन्दै बैसोआव बाइक सालायनायखौ सरकारनि हेंथा होनना बुंथियो, उन्दै बैसोनि फरायसाफोरखौ उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गावखौ हमथा, गान्जा सोबनाय, ड्राग्स बाहायनाय, सिगारेट सोबनायखौ बन्द खालाम आरो हाबा जाखानाय हौवा आरो हिनजावफोरखौ गुबुननि हिनजावखौ लाना खारनायनिफ्राय गोजानाव था आरो गुबुननि हौवाजों खारफालांनायखौ बन्द खालाम बायदि बायदि स्लगानजों रफुहि ओनसोलखौ गोमफब होनायखौ मैयानि दिनाव नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।